दिनै 20 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव सासे जुथा सेन्देलनि फायखारि फालांगिरिखौ दुथांफोरा गुलि गावनानै 5 लाख रां सिख'ना लाङो। बे जाथाया मैया नलबारि जिल्लायाव जादों। देवरासाल पुलिस थानानि सिङाव थानाय दमदमा फोथारनि फायखारि जाकिर हुसेन फालांगिरिया गावनि दखानखौ बन्द खालामनानै बेलासिनि 5 रिंगा 30 मिनिटआव AS 149-721 नम्बरनि ग्लेमार मटर साइकेलजों गावनि न' फारसे थांबाय थादोंमोन। बे समावनो साथाम दुथांफोरा हुसेननि आगसि आथिंआव गुलि गावो। गुलि गावजानानै बिथाङा हायाव गोग्लैयो। जाकिरा हायाव गोग्लैनाय लोगो लोगोनो साथाम दुथांफोरा बिथांनि 5 लाख रां गोनां मनाखौ सिख'नानै जायगानिफ्राय खारलाङो। দোকান 5:30 মান বজাত বন্ধ কৰিছে, ঘৰত যাই আছে। ঘৰত যা ৰামপুৰ নোপোৱাতে নতুনকৈ এটা পেট্ৰল পাম্প হৈ আছে, তাৰ ওচৰত মছজিদ আছে। মছজিদত তাতে কোনোবা 3জন বাইকত, এটা বাইকতে 3জন মানুহ আছিলে। আহি ডাইৰেক্ট গুলি কৰিছে। গুলি কৰাৰ পিছত এটা গুলি লগা নাই প্ৰথমটো, নেক্সটটো গুলি লগাৰ পিছত মামাই বাগৰি পৰি গৈছে। তাৰপিছত মনাটোত দিনটোত যিমান ট্ৰেঞ্জেকশ্যন হৈছিল, আপোনাৰ 10.5 লাখ মান টকা ট্ৰেঞ্জেকশ্যন হৈছিল, গোটেইখিনি লৈ উদা হৈছে। जाथाय जानायनि दसे उनावनो मुखालमुवा आरो देवलासालनि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसा जाथाय जानाय जायगानिफ्राय मोनसे गोथां गुलि आरो कार्टिज बोखांनो हायो। नलबारिनि पुलिस सामलायगिरि सुप्रिया दासआबो उनाव जाथाय जायगायाव सौहैयो। गुलि नांजानाय फालांगिरि जाकिर हुसेनखौ गोख्रैनो मुखालमुवा सुबुं देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। नैथियाव 2,50,000 रांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों बरपेटा पुलिसा। बरपेटा पुलिसा शुक्रबार मोनायाव बरपेटानि पलिटेकनिक आरो आदर्श फरायसालिनि साखाथियाव सिग्रोमनानै बरपेटा गजियानि निथुल कलिता मुंनिफ्राय 3 साबोननि बक्सआव बुंफबनाय फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हायो। बे फेग्रा मुवानि बाजार बेसेना खमैबो 2,50,000 जागौमोन होननानै मिथिनो मोनो। पुलिसनि बायदिब्ला बै समाव आरोबाव गोबां लाइमोनफोर दंमोन, नाथाय गुबुनफोरा खारखोमालांनो हादों। ड्राग्स फालांगियाव हमजानाय निथुल कलिताखौ पुलिसा सोंनाय फिननाय खालामो आरो ड्राग्स फालांगियाव बाहायग्रा मटर साइकेल जब्द खालामो पुलिसा। थामथियाव बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि दुमुनियाव दुंहाव थासारि। साननैसो सिगां गावनि हिन्जावखौ बुनायनि अजदाव दुमुनि पुलिसा 28 बोसोर बैसोनि जस उरांखौ खादोंमोन। जस उराङा मैया बरपेटानि मेडिकेल कलेजाव फाहामथाय लाबाय थानायावनो थैयो। बिथांनि थैनाया पुलिसजों बुजानायनि जाहोनाव थैदों होननानै बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि दुमुनियाव दुंहाव थासारिखौ सोमजिखांहोदों। ब्रैथियाव लखिमपुर जिल्लानि नावबैसा मोब्लिब दालाय खोन्दोनि SDOनि दिन्थिफुंनायाव गिबि मन्थ्रिया रागा जोंखांदों। मोब्लिबनि मासुल होनो बाखि थानाय ग्राहकनि मोब्लिब दाननानै होनायनि सिग्रोमनाय समाव सासे बैसो जानाय नोगोरारिजों गाज्रि आखु दिन्थिनायनि जाथाया गोबां खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन। बे जाथायनि सायाव फोसावजानाय खौरांनि फिनजाथाय होननानै गिबि मन्थ्रिया बैसो जानाय नोगोरारिफोरजों गाज्रि आखु दिन्थिग्रा एफिडिसियेल मावथिफोरनि बेरेखायै नायबिजिरनो बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया लखिमपुर जिल्ला कमिशनारखौ जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदों। बाथियाव कामरुपआव फेग्रा मुवाजों लोगोसे सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। कामरुपनि सन्थलियाव शुक्रबार हराव रायजोफोरा ड्राग्सनि बेरेखायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि जागायनानै ड्राग्सजों लोगोसे मुबारक आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। मुबारक आलीनिफ्राय गंसे लाक्जारि गारिजों लोगोसे मोनसे फेग्रा मुवाजों बुंफबनाय कन्टेनारबो जब्द खालामनो हादों रायजोफोरा। रायजोफोरजों हमजानाय मुबारक आलीखौ रायजोफोरा सन्थलि पुलिसनो गथायना होयो। दथियाव श्रीलंकानि रांगिरि डाम्बुला इन्टारनेशनेल स्टेडियामाव मैया हिन्जावफोरनि एशिया कापनि नैथि T20 मेचआ इन्डियान वमेन क्रिकेट हानजा आरो पाकिस्तान वुमेन क्रिकेट हानजानि गेजेराव मोगा-मोगि जायो, जेराव पाकिस्तान वुमेननि क्रिकेट हानजाया टस देरहानानै बेटिं खालामग्रोयो। पाकिस्तान वुमेननि क्रिकेट हानजाया 20 अभारनि खेलायाव 19.2 अभाराव 108 रान बानायनानै अल आउट जायो। इन्डियान वुमेननि क्रिकेट हानजाया 14.2 अभाराव 3 उइकेट खोमानानै 109 रान बानायनानै पाकिस्तान वुमेननि क्रिकेट हानजाखौ फेजेनो। बे मेचआव इन्डियान वुमेननि क्रिकेट हानजानि दीप्ति शर्माया प्लेयार अफ द मेचखौ मोननो हादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला।
हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेसनखौ मोननो थाखाय।